खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे रादाब लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि रादाब फरायनायखौ मोजां मोनगोन। दिनैनि गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघ आरो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा हा रानना होनायखौ मोनना BTC सरकारनिसिम साबायखर बावहरदों। क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ ट्राइबेल रेसाव लुफुंनो आरो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा आफादनि मुङाव हा बिनाय बायदियै मोननै आफादनो प्रमद बर' दैदेननाय BTC खुंथाया थांनाय मंगलबाराव समान समानै हा हगारनानै होनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोननाय जादों। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदियैब्ला क'क्राझार सहरजों नांजाबनाय गौरां दैसा सेरनि थानाय सिगांनि आर्मि केम्पनि गासै 5 बिगानिबो बांसिन हाखौ BTC सरकारा क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघजों लोगोसे ब्रह्म धोरोम आफादनो खावसे खावसे राननानै होयो। बिख'नाय बायदि हाखौ हगारना होनायनि थाखाय मोन्नैबो आफादा BTC खुंथायजों लोगोसे गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनिसिम साबायखर बावहरनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायो। क'क्राझार जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र औवारी आरो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि डॉ रुपम कुमार ब्रह्म मोनहा। दानिया नैथि आपडेटआव दङ आसामाव रायजो सभा बिसायख'थिनि फारिलाइ फोसावबाय बिसायख'थि आय'गा। भारतनि बिसायख'थि आय'गा आसामाव जानो गोनां रायजो सभा बिसायख'थिनि समफारिखौ फोसावबाय, जेराव मोननै लांदां मासिखौ आबुं खालामनाय जागोन होनना मोनथिनो मोननाय जादों। बे बिसायख'थिया कामाख्या प्रसाद दासा आरो सर्बानन्द सन'वालजों लांदां जानानै थानाय मासिफोरखौ आबुं खालामनो थाखाय खुंजागोन, जाय लकसभानि थाखाय सायख'जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला मुं थिसननाय खान्थिया दिनैनिफ्राय जागायजेनगोन, जेराव 21 आगस्तनि थाखाय दाखिल खालामनायनि जोबथा अक्ट' थि खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिनायसाफोरा 26 आरो 27 आगस्तआव गावसोरनि मुं थिसननायखौ बोखारनो हागोन आरो 3 सेप्तेम्बराव भट होनाय जागोन। बिनि फिथायखौ बै एखे समावनो फोसावनाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ क'क्राझारआव उन्दै हिन्जावसाखौ लांखारनाय आरो जिनाहारि खालामनायनि दायाव सासे लाइमोनखौ 15 बोसोर जेलनि साजा फोसावदों। क'क्राझार बिजिरसालिनि जर'खा बिजिरगिरि जयदेब घोषआ सासे उन्दै हिन्जावसाखौ लांखारनाय आरो जिनाहारि खालामनायनि थाखाय सासे सुबुंखौ 15 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। 17 जानुवारि 2022 मायथाइयाव जानाय बे जाथाया सुबुं समाजखौ सोमोनांहोदोंमोन। दायनिगिरिखौ इन्जामुल हक 30 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। सरकारि उकिल मनजित घोषनि बायदिब्ला हकआ थगायनानै सासे सिख्लाखौ टिउसनाव लांनायनि मुङाव गावनि न'निफ्राय लुबैहोदोंमोन। बिनि सोलायै बिथाङा बिथांजोखौ दिल्लीयाव लांदोंमोन, जेराव बिथांजोखौ सानब्रैनि थाखाय जोबनानै दोननाय जादोंमोन आरो आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन। जोबनायाव पुलिसआ हिन्जावसाखौ रैखा खालामो आरो हकनि बेरेखायै चार्जशीट दाखिल खालामो होनना खौरां मोननाय जादों। बिजिरसालिया हकखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि धारा 6 नि सिङाव दायनिगिरि खालामो, जायनि जाहोनाव बिथांखौ 15 बोसोर जोबथेसालिनि साजा होनाय जाबाय होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटीआव आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव रापिड' सालायगिरिखौ हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला खामानि नागिरनानै गुवाहाटीआव फैनाय बक' टाउननि सासे लाइमोन आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे रापिड' सालायगिरिखौ मंगलबाराव हमनाय जादों। सालायगिरिखौ फकीर खान होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि उनाव बोलि जानांनाय सुबुंखौ इन्टारस्टेट बास टार्मिनेलआव गारना दोननाय जादोंमोन होनना खौरां मोन्दों। काछार जिल्लानि थागिरि खानआ आइजोखौ लिफ्ट जासिदोंमोन आरो बिखौ साख्रि नागिरनायाव मदद खालामनो खोथा होदोंमोन, नाथाय बिनि सोलायै बिखौ मोनसे
गोजान जायगायाव लांदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आइजोआ जालुकबारि पुलिस थानायाव मोनसे गस' थिसनदोंमोन, जायनि जाहोनाव खानखौ खानाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो नेक्स्ट आपडेटआव आसामनि मार्घेरिटायाव फिसायखौ बुथारनायनि दायाव बिसि आरो फिसाजोखौ हमदों। मार्घेरिटायाव बुथारनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव सासे बिमा फिसाजोनि सायाव नखरनि बिगोमा बफाइ गगैखौ बुथारनायनि दाय होनाय जादों। बे जाथाया 12 आगस्तखालि थैनाय सुबुंनि थाग्रा खुलियाव नांलायनायनि उनाव जादोंमोन। बिसि अनु गगै आरो फिसाजो प्रियंका गगैआ अजद होनाय बायदियै बिथांखौ देहा फाहामसालिसिम लांबाय थानाय समावनो थैदों होनना दाबि खालामनानै डिब्रुगड़सिम लांदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला डिब्रुगड़आव पस्टमर्टम आरो बिथांखौ सावनायनि उनाव अनु आरो प्रियंकाया थाखोमादोंमोन। मार्घेरिटा पुलिस थानायाव मोनसे एफआइआर होनाय जादोंमोन जेब्ला नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा सन्देह खालामदोंमोन। बेनि उनाव पुलिसआ सानैखौबो खौवांनिफ्राय खादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हा-हुनि दावराव-दावसिनि थाखायनो बे जाथाया जादों होनना मिथिनाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ आसाम इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रि-रेजिस्ट्रेसन खालामनायनि जोबथा समखौ बारायना होबाय। आसाम सरकारा आसाम इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेबथुमजानाय बिनायसाफोरनि थाखाय सेवा सेतु पर्टेलआव 2 जानुवारि 2024 नि सिगां बानायना लानायफोरनि थाखाय गोदानै रि-रेजिस्ट्रेसन खालामनाय जोबथा अक्ट'खौ बारायना होबाय। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माआ फोसावनाय बायदिब्ला गोदान जोबथा समा 31 दिसेम्बर 2024 सिम। बिनायसाफोरा गावसोरनि आधार कार्डखौ बाहायनानै थाबैनो फिन रेबथुमनाय बिखान्थिखौ फोजोबनो हागोन। बे हाबाफारिनि थांखिया रेबथुमजानाय बिनायसाफोरनि थाखाय साबसिन साख्रिनि खाबुखौ रोखा खालामनाय, साख्रि सोलाय-सोल' डाटाबेसखौ आपडेट आरो मोजाङै खालामनाय होननानै मिथिनो मोननाय जादों। होमबा बेखिनियावनो दिनैनि रादाब फरायनाया जोब्बाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि रादाब फरायनायखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।